दिनै जिहेतु जों मोनसे गोथार सान होनना बुंनांगोन रुंसारि जामिनि कुमार नार्जारि जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ मिनेस्वर बसुमतारि धोरोमनि बिफा बिथांनि थैनाय सानखौ जों नैथि बोसोरारि आफाद हिसाबैनो खुंदों बेयाव दिनै दा खुंनायनि माखासे जाहोन थाबाय दा बिथाङा सासे समाज सिबिसुला मानसिमोन सिरियै समाज सिबिसुला मानसिया मोननै रोखोमनि थायो खायफाया थारमाने माखासे एसे गावखौनो दिन्थिनानै समाज सिबियो खायफा खिन्थु स्रोदै समाजनि खामानि मावो थारमाने सासे स्रोदै समाज जौगानायनि खामानि मावग्रा सासे सुबुंमोन बिथाङा सासे मोजां फोरोंगिरि गावनि ओनसोलनि सोलोंथाइनि फोथाराव बिथाङा गोबां खामानि मावदों जेरै गोजौ फरायसालि गायसननायाव हेफाजाब होनाय आरो जौगाथाय आफादनि माखासे गावनि ओनसोलनि बनरग ओनसोलनि जौगाथाय आफादनि आफादगिरि हिसाबै जायगानि जौगाथायनि खामानि मावनाय आरो गावनि फिसा फिसौ थासेयावबो दा गुबुन गुबुनफोरखौ सोलोंथाइनि थाखाय थुलुंगा होनायल' नङा मदद होनाय बेफोरबायदि माबाफोरखौ नुनानै जों दिनै बिथांनि नैथि जोनोम सानखौ आफाद नाङैनो जों फालिदों आरो इयुनाव जोंहा मोनसे खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे मिजिं दं दा आबादारि बिथिङावनो जा सोलोंथाइ बिथिङावनो जा बा समाजारि बिथिङावनो जा गुबुन गुबुन बिथिङाव जोंनि बर' हारिखौ गेरेमसा महर दानायाव बर' माहारियारि बाद दानायाव जायफ्रा थोंजोङै एबा खेंस्लियै मदद होलांबाय दा बिथांमोनखौबो जोङो सानसे सम लानानै जयै सिबिनायनि मोनसे थांखि लादों बेखौ जों फैगौ जोंनि कनफारेन्सआव डेलिगेटआव मोनसे थांखि लानानै जों बेफोरखौ फालिनायनि मोनसे सिद्धान्त लादों थारमाने जाहाथे बेफोर बिथांमोननि जिउ जारिमिना बिथांमोननि समाज सिबिनाय बिथांमोननि जिथु खस्थ' खालामनाय बे जाहाथे अबथिरा जानानै थाङा दा बिथांमोननि मुङाबो जाहाथे समाजनि जारिमिनाव जोंनि बर' हारिनि जारिमिनाव जाहाथे बिथांमोननि मुङाबो अराय गोजोर जाथों होननानै जों बेखौ लादों बेफोर थांखिखौ लादों थारमाने दानि जिथु इयुन जोलै बे इयुन जोलैनि सायाव बैसोगोरा मानसिफ्रा माखासे कमेन्ट होयो जे गासैबो सेंग्राफ्रा लाइमोनफ्रा थारमाने गाज्रि लामाजों आगान सुरदों होननानै खिन्थु जों बिनि गेजेरावबो माखासे मोजां दं होनना हमना लानांगोन दा बिमा बिफानि जिथु सोमोन्दोआ एसे फाराग जायोबा एसे दुखुनांथाव जायो दानि गथ' गथायफोरनि गेजेराव माखासेनि गेजेराव नुदोंबो आरो माखासेया माबा थिगैनो दं थेवब्लाबो नैबे बाथ्राखौ बुंनांगोन बिफाया जाहैबाय सोरगोनि गोजौआव बिफाखौ दोनो नङा होमबा मोनथाम बुस्थुखौ सोरगोनि जौसिन होनना बुङो मोनसेया जाहैबाय बिफा मोनसेया जाहैबाय गाव खमथाहालि बिराद बोलो गोरा जानानैबो सोरखौबा जुदि निमाहा होयोबा बेबो सोरगोनि गोजौआव थायोनो आरो निखावरि जानानै सोरबा जुदि दान होयोबा बेबो गोजौआव थायोनो थारमाने बेनिखायनो जायहा बिफा गोमाजादों बिसो मिथियो दा बिफाया माबादिमोन बिफा थैनायनि उनावसो अनुभब जायो थारमाने सोरहाबा जुदि बिफा थैजादोंबा बेसे अनुभब खालामगोन गतिके बिदि जादोंबा बिदिनिफ्राय जानगारना थानांगौ होननानै आं दिनै लाइमोनफोरखौ खावलायगोन जे बिमा बिफाखौ सिबिनाया मोनसे धोरोम आरो बेखौ अराय सम लाखिनांगौ होननानै आं खावलायनाया आंनिफ्राय थागोन